गोनांथार बिषय जोंनि बड'लेण्डनि मीडिया नोंथांमोननि गेजेरजों आं फर्मार NDFB मेम्बारफोर सोद्रोमाफोर बिथांमोननो एबा रायजो राजा बिथांमोननो मोनसे खावलायनाय एबा फोरमायहरनाय बेखौ खालामनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव फैनाय जाबाय। खोथाया जाहैबाय दा बर्तमान जितु टेरिटरियेल आर्मिखौ लानानै बर्तमान BTR आव प्रि रिक्रुटमेन्ट रेलि सोलिगासिनो दङ दाख्लैनिफ्रायनो आरो मोनसे जितु नटिफिकेसन ओंखारखादों हयथ' बे नटिफिकेसन नोंथांमोननि आखायाव दङ आरो गैयाब्ला आंनिफ्राय लानो हागोन। दा बिदिनो मैया जानानै थांखांबाय गुबुन गुबुन जायगायाव जेरै उदालगुरि दाख्लैबो जानानै थांखांबाय जानांगौ आरो दिनैबो जाबाय। गाबोन खिन्थु मुसलपुर एबा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जानो गोनां दंबावो। जिहेतु फर्मार NDFB केडारफोरनिफ्राय बेवहाय बाहागो लानायनि अनजिमाया जथेस्थ' दाहालागै खम जों नुनो मोनदों। आं दाख्लैबो नोंथांमोननि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों फोरमायखांबाय जे बेवहाय बाहागो लानांगौ होननानै आरो जियानो जा गोबाङा मिथियाखैबो जानांगौ खिन्थु दुनाय आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों आरो बेखौनो खावलायबावनो सानदों जोंनि बारग' NDFB आफादनि सोद्रोमा बिथांमोन एबा रिलेटेड जायफ्रानोखि आन्दलनाव गोबां एफेक्ट जानानै थाबाय बिथांमोन फेमिलिफोरनिफ्राय 42 बोसोरनि गाहायाव जायनाखि नेक्स्ट जानुवारिसिम 42 बोसोर बारा आरो बिथांमोना गासिबो बे टेरिटरियेल आर्मिनि थाखाय बे प्रि रिक्रुटमेन्ट रेलियाव बाहागो लानांगौ। बेवहाय जोंहा अरिजिनेल रिक्रुटमेन्ट रेलिया जागोन 22 तारिखनिफ्राय स्टार्ट क'क्राझाराव। थ' बिनि सिगां सिगां जे गावखौ एसे थाग थियारि खालामनो थाखाय आरो माबोरै थाङोब्ला थिग जागोन जों बेफोरखौ एसे मिथिनो थाखाय बारग' NDFB आफादनि सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट रेलि खालामनो सरकारखौ नारसिननाय जादोंमोन। बिदिनो नटिफिकेसन ओंखारबायखाय दायो जागासिनो दङ। जेनेरेलिबो जादों बेवहाय गासिबो बाहागो लादों खिन्थु फर्मार NDFB मेम्बार्स बिथांमोननि थाखाय आरो स्पेसियेलि आं गाबोनखौ बाहागो लानो थाखाय आं गुरै खावलायबावबाय। गाबोन 19 तारिख जा उदालगुरिनिफ्राय सोरबाया थालांबायब्ला तामुलपुरनिफ्राय सोरबाया थालांबायब्ला इभेन बाक्सानिफ्रायबो जिहेतु गाबोन जाखागोन नोंथांमोना रेडि जायाखैब्ला गाबोननो रेडि जादो आरो बेवहाय जितु जायगाखौ आं बुंना होखानोसै गाबोनो स्पर्ट्स कमप्लेक्स सालबारि बेवहाय 10ता बाजिनिफ्राय जागोन आरो मुसलपुर हाई स्कुल प्लेग्राउन्डआव जागोन गाबोनो। नोंथांमोना गाबोन गासिबो बे जायगायाव फैनानै बे प्रि रिक्रुटमेन्ट रेलियाव बाहागो लाफै बा अनेक खोथाखौ फोरमायनाय जागोन अनेक खोथाखौ थारमाने माबायदि रेडि जानांगौ बेखौ फोरोंनाय जागोन सरकारि तरफनिफ्राय बा जायफ्रानोखि एक्सपार्ट बे लेभेलाव। बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेरजों बेखौ खावलायनाय जाबाय। नैथियाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय 20 तारिखआव आरो आं खावलायबावनो सानदों 20 तारिखआवबो जों प्रि रिक्रुटमेन्ट रेलि होनो सानदों। जोंहा थांनाय जितु आसाम पुलिसनि 2% रिजार्भेसनाव गोबाङा बाहागो लादों आं गोजोननाय मोनदों। माखासे अनजिमाफ्रा जोंनियाव फैबाय आरो जायफ्रा माने जोंनिसिम जेबो लिस्ट हराखै उनावहाय हरबावगोन। दा स्पेसियेलि जितु टेरिटरियेल आर्मिनि सायावहाय जायफ्रानोखि 42 बोसोर जाहांहां बैसो दंबावो जोंनि बारग' आफादनि सोद्रोमा नोंथांमोना चिरां आरो क'क्राझार जों 20 तारिख खालि खालामनो नागिरदों। 20 तारिखआवनो जोङो चिरांनि आं दा नोंथांमोननि गेजेरजों एसे बुंबावसिगोन चिरांनि जोङो मोनसे गेलेग्रा फोथाराव खालामगोन आरो क'क्राझारनिखौ जोङो चन्द्रपारानि प्लेग्राउन्डआव जोङो खालामनो सानदों 20 तारिख खालि। बेनिखायनो चन्द्रपारानि गेलेग्रा फोथाराव 20 तारिखआव नोंथांमोना गासैबो फैनो नाजादो जायफ्रा माने गोसो दङ। आरो चिरांनिनो जोंहा काजलगावनि मोनसे गेलेग्रा फोथार दङ बे काजलगावआव गेलेग्रा फोथाराव नोंथांमोनखौ जों फैनो थाखाय गुरै खावलायबाय। बाखि जेसेबाङा बेवहाय प्रि रिक्रुटमेन्ट रेलियाव बाहागो लागोन आरो फैबाय थानाय जितु 22 तारिखनिफ्राय स्टार्ट जानो गोनां दं 22, 23, 24, 25 बे तारिखआव नोंथांमोना अरिजिनेल रिक्रुटमेन्ट रेलियावहाय बाहागो लाफैगोन आरो गासैनिबो लिस्टखौ जाहाथे एक्स NDFB वेलफेयार एस'सियेसननो जाहाथे नोंथांमोना साबमिट खालामगोन आं बेखौनो गुरै खावलायबाय। दायो आं जि जायगाखौ बुंबाय जोंजों थोंजोङै जगाजग खालामनायखौथ' आङो दिनै मोनाबिलिनिफ्राय हायोबा लिस्टखौ हर गावबा गाव आंहा वाट्सएप नाम्बार नोंथांमोननि गेजेराव आङो हरगोन दाहाय माने मोजाङै सार्कुलेट खालामबानो जाबाय। आरो दाख्लैबो वाट्सएप नाम्बार मोनसे हरखानाय दंखायो बे वाट्सएप नाम्बारावनो नोंथांमोना जेसेबांखिनि जायफ्रा फैगोन बे लिस्टखौ हर आरो डकुमेन्टसखौबो हरफा
तारमाने सिम्पलि जि डकुमेन्ट्स गोनांथि जायो माबा मोनसे फरायनायनि एडमिट कार्डफोर माबा मोनसे एड्रेस प्रुफफोर बेखौ गावनि WhatsApp नाम्बारजों हरबानो जाबाय जों लिस्ट मोनसे थिक थाक खालामना होगोन आरो जिहेतु लिस्ट मोनसेबो मोनाब्ला जों गाबोन रिक्रुटमेन्ट रेलिखौ खालामनायनि लाब गैया गतिके रिक्रुटमेन्ट रेलि जों लादों जेथिया जोंबो मोनसे कनफार्म जानांगोन जे बेसेबांखिनि मानसिफ्रा बाहागो लागोन गतिके गाबोन दा हरसिम आरो गाबोन फुंसिम नोंथांमोना जोंनो बेखौ हरगोन लिस्टखौ हर आरो जों मानसि अलरेडि फाथायबाय बे एरियायाव थिक थाक खालामनो थाखाय आरो नैबे जिथु गाबोन जानो गोनां दं बेहा अलरेडि लाखागोनखा सरकारनिफ्राय बे नटिफाइडखा नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ बेवहाय अनलि NDFB आल' खालामा बेवहाय गुबुन गुबुन जोंनि बर' लाइमोनफ्राबो खालामगोन जिहेतु NDFBनि थाखाय बेनो मोनसे जे 42 बोसोरनि गाहायाव जाय बिथांमोना खालामगोन जोंनो मोनसे लिस्ट तैयार खालामना हरनांगौ बेखौ लानानै जों सरकारनो माबा मोनसे रोखोमै जेनेबा जों स्ट्रेस होनो हायो बा प्रेसाराइजिं खालामनो हायोबा जों सरकारखौ रिकुवेस्ट खालामनो हाथों खालामदों जों बेनि थाखाय बे लिस्टखौ लानाय जागोन गोजोन्थों येस बैसोआथ' नोंहा 42 बोसोरानो खासै बेवहाय रिलेक्सेसनखौ प्लास खालामनानै बेनिफ्राय क्वालिफिकेसना मेट्रिक पास जानांगौ जायफ्रा मेट्रिक पास जोंनि बारगा NDFB आफादनि गोबां सोद्रोमाफ्रा मेट्रिक पास जायै गोबां दं दा जों बिथांमोननि थाखायबो दिनैबो जों मोनसे मिटिङाव गोजौ थाखोनि सरकारि मिटिङाव जों इनभल्भ जानायमोन जे बे खोथाफोरखौ सावरायदों बेवहाय जिथु नेक्स्ट टु जेनेबा आं NDFB सापज दिनै आंहा बैसो गैला खिन्थु आंहा आंनि गथ'फोर थानो हागौ बा आंनि असे फंबाय थानो हागौ बिथांमोनखौ जोङो तारमाने जोंनि बे NDFB वेलफेयार एसोसिएशननि जानानै रिकमेन्डेसन होयोब्ला सरकारा बेखौ गनायनांगौ मानोना बिथांनि न'खराव दिनै जेबो मोनसेबो माबा थालाङासै साकरि मोननो हानाय मानसि थालाङासै NDFB जानानै आरो बिथांमोना बै समाव आन्दलनजों एफेक्टेड दा बिथांमोननि हयथ' फिसाला बा फिसाजो बा बिथांमोननि सोरबा आंगो असे फंबायफोर बिथांमोनखौ जाहाथे सरकारा कनसिडार खालामो जों बेबायदिबो खोथाफोरखौ जों सावरायनाय जादों फैबाय थानाय समाव बेबो जाफुंगोन आरो गाबोननि दिनावबो फैनानै नाय जोंनो लिस्टखौल' हो जों सेस्था खालामगोन आरो बिनि थाखाय जों अलरेडि सावरायबाय थाखादों बेनिखायनो नोंथांमोनखौ वाइड सार्कुलेट होनो थाखाय आं गुरै खावलायबाय फर द वेलफेयार अफ आवर पिपल थेंक इउ ना दा टेरिटरियेल आर्मिनि थाखाय बिनि क्वालिफिकेसन लिमिटआनो मेट्रिक पास जानांगोन मेट्रिक पास नङैफोरनि थाखाय फैबाय थानाय समाव जि बेबस्था जायो बे बेबस्था जायोब्ला आरो बेबस्थाखौ खालामनो थाखाय जों सरकारखौ अलरेडि आपिल खालामनाय जादों आरो दा 3rd ग्रेड 4th ग्रेड साकरिफ्रा ओंखारदों BTC आव दा बैनि थाखायबो जों दाख्लैनि सिगांनि प्रेस ब्रिफिंआव जों बुंनाय जादोंमोन जे जोंनि लिस्टफोरखौ हर जायफ्रानोखि एप्लाइ खालामदों होननानै जाहाथे बिथांमोनखौबो जोङो सरकारनि सिगाङाव लानानै थांनो हायो नाय आं मोनसे खोथाखौ बिराद क्लियारलि बुंनो नागिरदों NDFB केडार हिसाबै जोंहा गासै माने रिलेटेड 6,000निबो बारा दङ सापज NDFB रिलेटेड बा NDFB केडारफ्रानो जे गासैबो साकरि मोनजोबगोन बे बाथ्रा जानो हाया बेयो पसिबल नङा जों फर्मार NDFB केडारफ्राबो जुदि एप्लाइ खालामोब्ला बेनि गेजेरावबो कम्पिटिसना जाखागोन बे स्वाभाबिक बाथ्रा बेनिखायनो सोरबा सासे सुबुङा लिस्ट हरबाय बा NDFB जानायखायनो साकरि मोनथारगोन बे बाथ्राया माने एसेबां गनायथाव नङा बियो साकरिया ओंखारनांगोनबो साकरिया क्रिएटबो जानांगोनबो बेनिखायनो जों सरकारखौ बुंनानै सावरायनायाव जेबायदि होदों आसाम पुलिसाव 2% रिजार्भेसन 2%आव माखासे NDFBफ्रा निश्चय मोनगोन गोबाङा बाहाय एप्लाइ खालामो बाहायबो कम्पिटिसन जागोन 2%खौल'सो लागोन ना बाथ्राया जाहैबाय थेवब्लाबो NDFB गावनि असे NDFBआनो मोनगोन थिग बेबायदिनो BTR सरकारनि आन्दारावबो BTC सरकारनि आन्दारावबो जि साकरिफोर ओंखारगोन NDFBनि थाखाय माबा मोनसे रिजार्भेसनखौ जों मोननो हागोन फैबाय थानाय समाव जों बेखौ रायलायबाय थादों दा बे रिजार्भेसन फैयोब्लाबो बाहाय जे NDFB गासैबो मोनजोबगोन बे बाथ्रा नङा खिन्थु बेबायदि बुंनानै जे जों एप्लाइबो खालामनाङा बेबो खोथा नङा जों बेनिखायनो खावलायदों फै आरो एप्लाइ खालाम आरो बिनि थाखाय माबायदि जगार जानांगौ बेनि थाखाय जों प्रि रिक्रुटमेन्ट रेलिफोरखौ खालामनाय जादों आरो फैबाय थानाय समाव जेनेबा मेट्रिक पास नङै बिथांमोननिफोरबो थाखाय जुदि माबाफोर सुबिदाफ्रा फैयोब्ला जों उनावहाय काउन्सिलिंनि बेब'स्थाखौ जों खालामगोन NDFB वेलफेयार एसोसिएशननि जानानै बेखौ जोङो थांखि अलरेडि लाखानाय जादों थेंक इउ